बेनोब्ला साख्रिखौथ' नोङो 100জন मोनजोबा जों बेखौनो बुंदों बेखौ मिथिनानै खोन्थादों निस्सय खोनानाय जायफोर साख्रिया गासिबो मोनजोबखाया बेखौ बयबो मिथिगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखायनो जोङो साफा सानै साख्रि मोनगोन साख्रि मोनै सेंग्राफ्रा मा खालामगोन बेनि थाखायनो बै 100 बुथि होनबाय थाना खोनाखाजोब्बाय दा 100 बुथिखौ खोनाबाय माने थिगैनो दं बेनो जायफोर साख्रि मोनाखै हयथ' सोरबा सेंग्रा सिख्लाफ्रा आंनो साख्रि नाङा आंनो सरकारनिफ्राय इसिबां थाखा मोनबानो जाबाय आं खामानि मावनानै जानोसै बेबायदि सानग्रा दं बेनो ओरैनो फैलानांगौ बेलाय गावनि गथ'फ्रा थांना थाबानो जाबाय बेनो बेखौ आसा खालामनानै बयबो ओंखारबोदों आं मिथिगौ आं बुजिदों ओंखायनो आं बुंबाय थादों मादै नों बुंनाय खोथाखौनो आं बुंबाय थादों आं बुजियो मानसिफ्रा ओरैनो ओंखारबोआलै मिथिबाय